इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबीआ माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै दिल्लीयाव सावरायदों। थांनाय 25 आरो 26 अक्ट'बर खालि साननैनि हाबाफारि लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबीआ एक्स एनडीएफबी आरो बर' हारिनि माखासे लाइमोनफोरनि जेंनाखौ लानानै आईबीनि चिफ तपन डेका नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारि मनदीप सिंह तुलिसा सानजानि बिथोनगिरिजों लोगोसे आरो गोबां अफिसारफोरजों सावरायनाय जायो। मख'जाथावदि बे सावरायज्लायनायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबीनि जानानै बाहागो लादोंमोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबीनि आफादगिरि सिला बसुमतारी, गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी, रांगिरि रसराज बसुमतारीजों लोगोसे गासै 26 दैदेनगिरि बिथांमोनहा। बे सावरायज्लायनायाव गाहायै बारग' एनडीएफबीफोरनि केस थालांनाय, एक्स ग्रेसिया बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव सोसननाय आरो गोबां गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनाय जायो।